पाठ्यगो लाहार कासुइ बरकनि सानमुंग्र सानानि नांखा सालगलक रमनुइ नोंनानि दैनि बियाल गलायलायजा पश्चिम चाम्पा आवार गामिनि खुं नैजिनै नुखुंनि लुगुरक आमजानि नायगल फांनि थांनि सावैब बरकनि जोंजाल सुपुं जायगा ओंमाबाय पाठ्यगो लाहार कासुइ खरांथि सानानि नांखा आमजानि गुजुग नायगल फांनि फासिं दै बरकनि जोंजाल सुपुंनानि बागै कक रोजाग्याखे बरकनि लाहार कासुमु मोथाक जागोला दैनि बियानो सुपुंनानि न नांनाय न हनै कक्टमा थुबनाय रकनि बसकांगो कक्लाम नारखा आमजानि लुगुरक तमानजना खाका हमते सिबाया हरो जों किनारो रोड ब्लक खालामनो कारन खा जों दीर्घदिन धरे जों दैमायानो बागै जों तिनि जागाव जों 22टा फेमिलि दङ दैमानिया आबन बागै जों रोड ब्लक खालामतनिका जों केमनो लारिया खालामतनिका तिनि बिसुंनो जों दैनि व्यवस्था खालामतनिनि एसडीओ निनि एसडीएम डीएम फाया साक जरति जों कग्रिया साक जरति तिनि बिसुं दै व्यवस्था खालाय जरति तिनि रोड ब्लक ओंनि तंनाय दै बुसखांसा जों तेव सभा कदरखै जों आन्दोलन नखरनाय तिनि बिसुं दै व्यवस्था खालाय रिमाय अंखाय अर भिडिअ फायनांनाय एसडीएम फायनांनाय डीएम फायनांनाय निनि बहाय दैनो रक सेटना साप्लाइनि दै जों दीर्घदिन धरे जों दैमानिया फाया किसा फायो किन्तु एसडीओ रं थां सामान कुनु बरक पातारिया निनि दै सारनाय रं सामान कुनु पातारिया दै कुनु काहाम फायो दैनि व्यवस्था र जोंनो समय मथे जोंनो रिबरिया बरक दै किसा फायो आवन बागै सिंतिनो महाय रोड ब्लक मा खालायका नर एसडीबी नि साकाव कुनु कयमंब्लाय रक रिदरिका एसडीओ सा कयमंब्लाय रिका फियावा बरक जोंनो कुनु बरक फाइबना फैया दै मटर नसन सावा किन्तु बरक सामनान कुनु व्यवस्था खालाया ननिमो ब ब्लक लाय बा सिनमो तुलासीगर ब्लक ते सिनो कामी आमसे नीलमणि सदर पारा 4 नং वार्ड जों पुरा ऑल वेस्ट साम्पो सरा जों ताबुक पुथम लायजाक गाबन बागैनो जों जे दैमाया साक तिनि बिसुं व्यवस्था खालायसाक जरति जों महागे चबा जों सलि तंनाय जों केमनो लामानि जों रहया yang oje phai tong yang thang ta abon sung rohya boron simi busu jora mo lahar thang mo khai sini tulasikor blok hoite yang khwai jora sini lama thang khwai o haita main road khwai main road sini mo